एम्बु थेबगां मेगन खाना साला मानसिफोरखौ थगायना जाग्रासो रन्जितनिका मुर्दाबाद बर' हारिनि गुड इभिनिं अल माय भिउवार्स एन्ड साबस्क्राइबार नोंथांमोनहा माबोरै दङ इसोरनि अननायाव आसा खालामो आङो मोजां दङ आरो लोगोसे नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि आंबो मोजाङै दं स' बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो आङो फिन नोंथांमोनजों नुजाफैनो हालायबाय मानो होनना बुङोब्ला बैसागुनि मुङै आरो फिसाजोखौ क्लास एडमिशन खालामनाय मानायनि खारनाव आङो न'आव थांदोंमोन दा बेवहाय आङो गोबाव सम थाहैनो गोनां जाबाय मानोना गामियाव नेटवर्क मोना नेट मोना नोंथांमोनाथ' सिगाङावबो मिथिखाबाय बा बुजिनानै मोनखाबाय नङा होमबा बेखायनो नोंथांमोना भिडिअ नुनो मोनाखैमोन आरो नोंथांमोननि थाखाय आङो भिडिअ लाबोनानै दिन्थिनो हायाखैमोन दा बिनि थाखाय आङो गोरबोनिफ्राय नोंथांमोनाव गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय दै अननानै नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दा बाथ्राया जाहैदों सिगाङाव होनाय मोननै भिडिअ इन्ट्र'खौ नोंथांमोना नुखादों मोनसेया जाहैबाय सासे हौवासा गथ' उन्दै आंनिनो फिसाला दै बेयो रावबो नङा बा गुबुन नङा आङो भिडिअ बानायफुबाय थानाय समाव बा जोङो जेब्ला मैया न'निफ्राय ओंखारबोयो गुवाहाटियाव फैफिननो थाखाय गारि उखुम सायाव जोङो गारि जायगा थोयैलाय बेखायनो जों फिसा गोजौआव गाखोदोंमोन आरो गेलारियाव दा बेयाव आङो भिडिअ खालामबाय थानाय समाव प्रमद बर'नि आं माखासे खोथा बुंदोंमोन लामा सामाखौ लानानै नै बेवहाय आंनि फिसालाया ओरैबायदि माखासे पइन्ट गोनां ना गैयै नोंथांमोना नायनानै निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो आंनि फिसालानि बुंनाया रं जादोंब्ला निश्चय आं नोंथांमोनाव गिबियावनो निमाहा बिग्राय थाबावबाय बेजों लोगोसे नोंथांमोना सेकेन्ड इन्ट्र नुनो मोन्दों जोंहा दावराव देख्रेब आदैया जोंहा सासे एसामिस सोरबा रन्जित देखा ना मानो बिथाङा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सायाव बा उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ जोङो जायखौ बुङो हारिनि बिफा जाय जोंनि हारिनि बिफा बे बिथाङा टेररिस्ट होनना बुंदों माने उग्रबादि टेररिस्ट माने उग्रबादि आरो मा होनना बुङो हाथियार दैग्रा बा गाज्रि मानसि होननानै बुंदों आरोना रन्जित देखाया दा बिनि मुङै जेरावबो जोंनि आसामनि साफ्रोमबो बर'फ्रा केस होनांगौ होननानै जोंहा दावराव देख्रेब आदैमोनहा बा सारमोनहा डिमान्ड खालामदों लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों गुबुन चेनेलाव बनसुनि जोंहा दैदेनगिरिफ्राबो आरो बर' हारिनि माखासे मेलेमजिबि सुबुंफ्राबो बुंदों दा बिनि गेजेराव आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों जाय रन्जित देखा बिथाङा जोंनि बर' हारिनि बिफा बड'फाखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मानोना उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो बिथोन लानानै बोसोन लानानै प्रमद बर' सारा बिटिआरनि सिएमआ खामानिखौ मावबोनानै दिनैनि दिनाव बिटिआर मोनफैदों बा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जानानैनो गोबांथार खोथा बुंनानै दिनै बिटिआर एकर्डखौ खालामनानै लाबोदों प्रमद बर' सारा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो जानानै गासैबो उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनिनो खोथाफोरखौ बोसोनफोरखौ मानिनानै जिथु हारिनि थाखाय हंग्राम खालामबोदोंब्ला हारिनि मुङै सोमावसारनानै दिनै बिटिआरखौ एकर्ड खालामनो हादोंब्ला दिनैनि दिनाव प्रमद बर' सारा रन्जित देखानि सायाव मानो एलेगेले बाथ्रा बुंनो हायाखै मानो फंसेबो खोथा खुगा सिनायखौ जों नुनो मोनाखै दिनै बेबायदि रन्जित देखा बिथाङा जाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म हारिनि बिफानि सायाव एथ'ग्राम माने गाज्रि सोंखारिदों आरो बर' हारिफोरखौ गाज्रि बुंदों बिनि सायाव बिटिआरनि सिएम प्रमद बर' साराथ' डाइरेक्ट आसामनि चिफ मिनिस्टार माननीय डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों खोथा बाथ्रा सावरायनायनि गेजेरजों थोंजोङै बेखौ एरेस्ट खालामनो हायोमोन ना हाया जेरै मैया दाख्लै जों फेसबुक इउटुब गोबाङानो नुदों बर' हारिनि सायाव बा गुबुन हारिनि सायाव भिडिअ बानायनाय सेंग्राफोरखौ हमै फैनाय बुनाय बेफोरबायदि नुदों दा बिनि सायावबो आंबो सानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि फालनिफ्राय आङो पार्सनेलि बुंनो सानो रन्जित देखाखौ जेरैखि जाया सरकारा एक्सन लानांगौ बिथाङा जेरैखि जाया न' गोजानि दालि ओंख्रि जानांगौ आरो बे न' गोजानि बिथाङा आलासि जाहैथारनांगौ होननानैसो आं सानदों मानोना बिथाङा सोर सासे बर' हारिखौ एथ'ग्राम नेग्लेक्ट खालामनो बर' हारिखौ मुगैनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिथांमोननि बा एसामिसफोरनि मा गोरोन्थि खामानि मावदों उपेन्द्रनाथ ब्रह्मआथ' जेरै जोंहा एसामिसफोरनि थाखाय बा कुनु जाथि जनगोष्ठी बेयाव दावराव दावसि जानो मोना होननानैसो मोजांसो बोसोन होबोदोंमोन एबसुनि जानानै सोमावसारबोदोंमोन बिथाङा अब्ला बेवहायलाय मानि खारनाव दिनै रन्जित देखाया बर'फोरनि सायाव बा उपेन्द्र ब्रह्मनि सायाव मानि खारनाव गाज्रि नोजोर बोनो मोन्दों आरो मानो एथ'ग्राब खोनासंथावै बाथ्राखौ मारैहाय बुंनो मोनखो बेखायनो आं सानो बिटिआर सरकार आरो आसाम सरकार थाबैनो एक्सन लानांगौ बिथांखौ दा नायगिरि बिथांमोनासो मा सानदों निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरगोन होननानै आं आसा खालामबाय आरो नेनानै थाबाय अब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जाहाथे जोबजासिम नायनानै बुजिना लादो आरो लोगोसे सोर मा बुजिनो हागोन निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव जों दायो न'निफ्राय गुवाहाटि थांफिनगासिनो दङ बिमाया माने सिङाव दङ जोङो जायगा थोयैनि थाखाय फिसा गोजौआव थाबाय नङा होमबा थांनांसिगौ जों दा थांगासिनो दायो सहैबानो जाबाय जेरैखि जाया माने बेखायनो जों फिसा गोजौआव गाखोबाय आरो मानोथो गाहायाव जायगा ब्लक खालामनो नोंनो सोना लाबाव ड्राइभार ओरैबायदि आरो जोंना ना जोङो गोजौआव आरामसे बार जाना थांसै लोगोसे नोंथांमोननो जायगाफोरखौ एसे दिन्थिलांनि आरोना खावब्लाथ' हुग्राजुलि थांनाय जिथुनाखि रेलवे स्टेसनसिम थांनाय लामानि अबस्थाफ्रा माबायदि
जोंनि बिटिआर सरकारा अर्थात प्रमद बर' सार आरो बिजेपि सरकारा हरनाय लामाफ्रा मा अबस्थानि माबायदि मोजाङाव ओरैबायदि ब्लेकटप लामा हरदों माने जोंखोल मोखोल गोसोम ओरैबायदि बरिया आरोना नाय नैबेजों जाहैबाय दंफांनि दालां दं आरोना दानिया बे प्रमद बर' आरो बिजेपि अशोक सिंहाल दिया दलंखन बरिया হৈছে এই কারণে এটা তলের দি যাব লাগে আর না রাস্তাটো সা এতিয়া বানপানীৰ সিজন বৰষুণ সিজন এই বানপানী আহিলে গাড়ীবিলাক তলত দি চলিব নোৱাৰে আৰু सिगाङाव मोनसे दंबावो बेबायदि दलं आरोना बे जाहैबाय एकदम मा होनो बेखौ फाक्कानि दलं आरोना एकदम हाइ फाइ बरियानो एकदम नै लामाफ्रा दा नुखाबाय नोंथांमोना मोनसे दलंखौ आरो सिगाङाव मोनसे दङ नाथाय बेजोंथ' थांजाखाया नालाय अलरेडि बेखायनो गुबुन गामिजोंसो हाबनानै थाङो आरोना रायजोनि जेनेरेल हौवा लामाजों खारनो हाखाया गारिया बेखायनो दस्रा गामिजों हाबनानै थांनो गोनां बायध' जानानै फैदों आरो बे ओनसोलनि बे एरियानि हुग्राजुलि नर्थ ढेकियाजुलिनि आन्डाराव थानाय हुग्राजुलि टु खावब्ला गारि सालायग्रा ड्राइभार बिथांमोना जोबोर खस्थ' मोनो आरो लोगोसे पेसेन्जारफ्रा थांलाय फैलायाव गोबां खस्थ' मोनो दा बेफोरखौ बिटिआर सरकार आरो बिजेपि सरकार बबेयाव मा खालामना थादों बिटिआरआवथ' सोबाय होनना बुंदोंमोन सनितपुरखौ जुदि बिटिआरआव सोमारबायब्ला दिनै बेफोरबायदि लामाया मा अबस्थायाव दं नायदो नाय आरो सिगाङाव दिन्थिलांगोन आं नुबाय दा नै लामाफोरनि अबस्थाखौ नै नायनानै ला रायजो राजाफ्रा हुग्राजुलि टु खावब्ला थांग्रा लामानि अबस्थाया माबायदि बे मोनसे जेनेरेल लामा ओरैबायदि हाइ फाइ जागोन बे लामाया फुरा हाजो थांग्रा दिनै बिटिआर सरकार प्रमद बर' सार प्रमद बर' नङालाय प्रमद बर'आ एम्बुथेबगा आंनि मेगन खानासो जाला बिटिआर सरकार प्रमद बर' सार प्रमद बर' नङालाय प्रमद बर'आ एम्बुथेबगा आंनि मेगन खानासो जाला मानसिफोरखौ थगायना जाग्रासो एम्बुथेबगा मा होनदोंमोन नोङो प्रमद बर' एम्बुथेबगा आं मेगन खाना साला मानसिफोरखौ थगायना जाग्रासो नंगौ नों बोरै मिथिखो बे मबाइलाव नुबाय थायोबा मबाइलाव नुबाय थायो आहिया मानसिफोरा बुंलाबायो फिसालाया मा होनो जोंना मिथिबायना बिटिआर सरकार प्रमद बर' सारखौ एम्बुथेबगा नाय अरिजिनेल लामाया बेजोंमोन दै बेजोंमोन हुग्राजुलि थांग्रा लामाया स्टेसन थांग्राया दा उफाय गैया बेजों हाबनो गोनां जायो थांनोनो हायाबा बैथिंजाय ओरैबायदि गाज्रि आरोना लामाया माने बेखायनो दा माने गंबेसे गारि दङ कारनिफ्राय लानानै बाइकनिफ्राय लानानै मथा मथि बाजार गारि ओरैहाय खावब्लायावथ' मोनसे बिस्थिबार बाजार जायो नालाय दा बेफोरबायदि बाजारनि गारि घोराफ्रा माल लायनाय गारिफ्रा गासिबो नैबे गुबुन गामि बेखिनिया सावथाल आदिबासि गामि आरोना बङालिफोरनि गामि ओमफ्राय ओरैजाय बेलेग गामि मोनलांगोन दा बै गामिजों थांनो गोनां जायो आरोना गारिफ्रा उफाय गैया माथो खालामनो नङा होमबा नै बेफोरबायदिजों ओरैबायदि खस्थ' आरोना नै दा बेफोरखौ जोंहा माननीय आमार ढेकियाजुलि समस्तिर अशोक सिंहाल डाঙৰীয়াটো নিশ্চয় চাব লাগে এইবিলাক কিন্তু নাচায় যেতিয়া ইলেকশ্যন আহে তেতিয়া মানে পাব্লিকৰ পৰা ভোট খুজিব জানে আঙুলি খুজিব জানে মিঠা কথা কয় পাব্লিকত ফুচলাব জানে ইলেকশ্যন সময়ত এতে কষ্ট মষ্ট হ'লে যেনে তেনে ডাঙৰ গাড়ী লৈ ঘূৰিব আহিব কেম্পিং কৰিব আহিব বাইক পঠাই দিব ৰাইজসকলক কষ্ট দিব তাৰপিছত যেতিয়া জিতি যাব তেতিয়া পাব্লিকত মানে আলু কৰে আলু এইবিলাক হ'ল চৰকাৰৰ নিয়ম এইবিলাক যেতিয়া যোনে জিতি যোৱাৰ পিছত লংকাত যায় ৰাৱণ হয় তাকে কয় যেনেকুৱা আমাৰ মাননীয় অশোক সিংহল ডাঙৰীয়া হৈ আছে সেইটো আৰু নাই मा अबस्थाय थांगोन नै नुदों ओरैबायदि सिजों एब्रिबायदि खस्थ' मस्थ' प्रमद बर' सार नों थगायना जाग्रासो साला नोंबो सानसे नङा सानसे हास्ति मोनखागोन खोनादों दाबालक गथ'आ माबायदि बुंदों मिथिबायना आंनि फिसाला बियो आंनि फिसाला दा क्लास 4आव फरायगासिनो दङ गुवाहाटियाव फरायनांदों उफाय गैया न'खरफ्राव जेबो माने धन सम्पति गैया हा हु गैया न' बां गैया होनना बुंजायो बिमा बिफा बोराय बुरि सानै दं फंबाय बेवाय न' गारनानै गुबुन जायगायाव परदेशआव खामानि मावहैनो गोनां जादों न'खर गारनानै दिनै जोंनि न'खराव मथा मथि 14ता भट दङ 14ता
मोनसे सिलायावनो 14टा भट दङ थेवब्लाबो माने सरकारनिफ्राय जेबो मोना ना न' गंसे ना माबा मोनसे थांनाय 1 मे खालि बड'फा रुंसारि जादों आरो बड'फाखौ बयबो बे रुंसारि सानाव मान होनानै बेखौ बयबो सिबिदों दिनै भारतनि नखर मन्थ्रियाबो बिनि नामावनो दिल्लीनि कैलाश कल'नियाव बिनिनो मुर्ति गायसनदों आरो लोगोसे लामाबो बिनि नामाव डिक्लेयार खालामदों दा बेबायदि एथ' गोथार फोरबोआव जायखौ बर' हारियानो मडेल माने बर'नि आइकन होनना बुंनो लायो रल मडेल होनना बुङो बे बड'फाखौ दिनै सासे असमिया उग्रबादि असमिया जातिवादी सासे शभिनिस्ट असमिया रन्जित देखा मुंनि पाठशाला स्कुलाव मावनाय मास्टार बियो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ टेररिस्ट होनना बुंदों बेखौ माने सन्त्रासबादि होनना बुंदों बमा बारुदनि गेजेरजों गुबुन गुबुन जातिनि गेजेराव मोनसे माने भयंकर मोनसे परिबेस लाबोदों होननानै बे ससियेल मिडियायाव बुंदों गावनि फेसबुक पेजाव बुंदों दा जों बेखौ मोननानै आसरित मोनदों दा जायखौ जोङो बयबो बड'फा होननानै बनायबाय जाय बड'फा बर'निनो हारिनिनो दैदेनगिरि जायखौ बयबो गनायो दा दिनै बे बड'फाखौनो जुदि बेबायदि एथ' गाज्रि बुंनो हाबायब्ला बे बर' जाथिखौ उफुङा खालामनाय जाबाय बर' जाथिखौ हेव खालामनाय जाबाय बेनिखायनो बे मानसिया बर' जातिनि शत्रु बे रन्जित देखा बर' जातिनि शत्रु दा बेखायनो जोङो बे शत्रु रन्जित देखाखौ जोङो केस होनाय जाबाय दहाय जों क'क्राझार थानायाव थांनानै केस फाइल खालामनाय जाबाय FIR होबाय दा जनजाति सुरक्षा मन्चजों लोगोसे जोंना बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनाबो FIR खालामनाय जाबाय आरो मैया इतिमध्य ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियनाबो केस FIR खालामबाय दा जों बिनि एगेन्सै केसखौ जों बेयावनो दोनाब्लानो आरोबाव जों गुबुन गुबुन थानाफ्रावबो जों होगोन आरो जोंनि जिसिबां संगठननि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना होजोबगोन गुबुन गुबुन माने थानाफ्रावबो बेनि थाखाय जों थियारि जानानै दं आरो लोगोसे जोङो बयखौबो खावलायो जे बेबादि बर' जाति शत्रु बेखौ जोङो ल'रै थानो होनो नाङा दिनै जोङो बे माने शभिनिस्ट असमियाफोरनि थाखायनो गरामि असमियानि थाखायनो दिनै उग्रबादि असमियानि थाखायनो बर' जातिया गोदोनिफ्रायनो नासयजाबोदों हेव खालामजाबोदों जेरावनो मोनो बेयावनो सै लै खालामजादों जों जायगा मोनाखै मोजाङै जों थांनानै थानो हायाखै मोजाङै जोंखौ सुख सान्थि जोंखौ दोनाखै दा जोंखौ बिदिनो हेव खालामदों मुगैदों आरो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जिउ गोमानानै थांबाय रुंसारि जालांबाय बे रुंसारि जानायखौबो दिनै सान्थि दोननो होला बिसोरो दा एथ' गाज्रि एथ' मुगैथाव दा ओंखायनो जों दिनै दसे आगोल रन्जित देखानि जोङो फुथ्लाबो सावनाय जाबाय दा जों बिनि गेजेरजों जों मिथिनो सानदों जेसेबां बर' माने जाति बिर'धि बर' जातिनि हेंथा बिसोर जाहाथे शत्रुफ्रा मिथियो जोंनि सेन्टिमेन्टखौ जाहाथे बिसोरो गनायो रेसपेक्ट खालामो बेखौ मिथिदों ओंखायनो जों दिनै बिनि बेरेखा जोङो फुथ्ला सावनाय जाबाय दा गोदो गोदायनिफ्रायनो बर'फोरखौ जेरावबो थाङो बेयावनो बे हारसा जाथिया मुगैबोदों नेवसिबोदों जोंखौ न'आव थांहोआखै जाहोफायाखै थाहोफायाखै सुवा गोनां जाथि होननानै जोंखौ जेराव मेरावनो माने अयथासार खालामबोदों खाथिबा मारिबा म्लेच्छा करिबा बुन्दामार होननाय बे रन्जित देखानि बंस बे शभिनिस्ट एसामिस कलिता ग्रुपनि मानसिफोर बिसोरो जोंखौ बिदि बुंबोदों सिगिबोदों आरो सिगिनानै जोंखौ बिदिनो माने दबथायना जाबोदों बेखायनो दिनैनि दिनाव जों बे बर'फ्रा गिग्रा मानसि नङा गिया जों अननायनि बेरेखा जोङो जुजिगोन अननायखौ जों दिनै माने गादबगोन दा जों खावलायदों दा जों जायनाखि आफादफ्रा जों दिनै केस होबाय बेनो साफिसियेन्ट नङा जों केस होगोन जों ट्राइबेल एट्रसिटि एक्टनि आन्दाराव जों जायनाखि केस होबाय बेजों लोगोसे जों खावलायनो लुबैदों दा दिनै बेखौ जुदि एरेस्ट खालामनांगौब्ला माने जों केस होनायनिल' दरखार गैया आसलथे बेखौ गोसो जायोब्ला प्रमद बर'आ BTC चिफआ इमिडियेट बेखौ दानो सेकेन्डआवनो बेखौ हमनानै लायनो हायो